पिकनिक जानो थांनानै जौ लोंनाय ड्राग्स लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। पिकनिक स्पटफ्राव खमला जानाय लोंनाय बायदि दखाननि सोलाय जौनि दखानासो बारा जायो। सुबुंफ्रा पिकनिक थांनाय समाव मोजाङै थाङो नाथाय फैनाय समाव बायदि जाब्रबथाय जायो। बेफोर बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बिथां दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों आथिखालनि लाइमोनफोरखौ पिकनिक जानो थांनायाव जौ लोंनाय, ड्राग्स लानाय बायदि समाज बेरेखा हाबानिफ्राय गोजानाव थानो थाखाय बिथोन होदों। बिथाङा फोरमायदों दि पिकनिक स्पटफ्राव खमला बायदि जानाय लोंनायनि दखाननि सोलायै बेवहाय जों जौनि दखानखौसो बारा जानाय नुनो मोनो। आरो जोंनि सुबुंफ्रा थांनाय समाव मोजाङै थाङो नाथाय फैनाय समाव गारि मटरनि जाब्रबथाय जायो आरो जानाङै जाथायफ्रा जानायनि थाखाय समाजाव माखासे गाज्रि थासारि सोमजियो। बेनिखायनो बेबायदि थासारि जानायनि थाखाय जों जेब्लाबो बुंगासिनो जे पिकनिक जानो थांनानै जौ लोंनाय, ड्राग्स लानाय, गाज्रि खामानि मावनाय बायदिनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै फोरमायदों बिथां दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। सुबुं माहारिया जे मोनसे गावनि मोनसे नेचार, माखासे समाव जोङो दुखुआव थायो, माब्लाबा जोङो खुसियाव थायो बा रंजायो। दा बे बेलायाव गोदान बोसोरखौ बरायनाय आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय बे मोनसे नेचारेल माने मोनसे प्रक्रिया। आरो बुहुमनि मानसिफ्रानो गोदान आरो गोजाम बिदाय हरनाय आरो बरायनाय बे हाबाफारिखौ मावो। बायदिसिना पन्थानि पद्धतिनि गेजेरजों बयबो वेलकाम खालामो आरो बिदाय हरो। नाथाय जोंनियाव मोनसे गाज्रि बिथिंखौ जों नुदों जे जिखिनि इन्ड' भुटान माने पिकनिक हटस्पट दङ आरो जेराव जेराव माने पिकनिक सेन्टार बानायदों, बेयाव बानायग्राफोरनि दाय गैया। बिथांमोना माखासे इनकाम जेनेरेसन आरो बे जायगाखौ हाइलाइट खालामनो थाखाय बेखौ पारमिसन लानानै खालामदों। खिन्थु बानायनो थांनायाव बा पिकनिक स्पट जाखांनायनि उनाव बेयाव कमलानि दखान बा बायदिसिना जानाय लोंनायनि दखान जि थानांगौ, बिनि बदलै बेयाव जोङो नुयो जे जौनि दखाना बारा जायो। माने लाख'थ्र'हायै माने जौनि दखान। आरो जोंनि मानसिफोरा थांनाय समाव मोजाङै थाङो, फैनाय समाव गारिनि जाब्रबथाय, एक्सिडेन्ट जायो आरो गोबां माखासे जानाङै जायफोर जाथायफोर, बे जाथायफोरा जानायनि थाखाय समाजाव माखासे गाज्रि थासारि सोमजियो। सोरनिबा जिउ खहा जायो, सोरनिबा जिउआ आस'खान्दायै अबथिरायै गोमालाङो। बेबायदि थासारिखौ नुनायनि थाखाय जोङो जेब्लाबो बुंगासिनो पिकनिक जानो थांनानै जौ लोंनाय, पिकनिक जानो थांनानै ड्राग्स जानाय, गाज्रि खामानि मावनाय बेनिफ्राय जानगाराव थानांगौ। आरो जोंनि जिखिनि पिकनिक स्पटफोर दङ, बिनि खाथि खाला थानाय जेसेबां दख'राफोर दङ, इउनिट दङ, आङो खावलायगोन बिनि सायाव स्ट्रंलि मेसेज होनांगौ। आरो जायफोर पिकनिक स्पटखौ मेनेजमेन्ट कमिटिखौ सालायदों बिथांमोननोबो लाइजाम हरनांगौ जाहाथे पिकनिक जानाय जायगायाव बेबायदि गाज्रि थासारि जाया आरो बेबायदि माने मैला जेफोर माने जानानै गारलाबायनाय बिशृंखल थासारिबो जाया।